लोगोफोराबो नै ओंखारबोदों दा लोगोफोर बारनि थाखाय माने रायलायनायखौ बारा मोजाङै खोनायाखैमोन नालाय आं दा नोंथांमोननो बेवहाय रायलायनानै खोन्थाफिनसै भिडिअखौ जाय बिसिम नायदों मिथिखाबायानो जों मा भिडिअ बानायदोंमोन जों सिनेमेटिक भिडिअ बानायदोंमोन दा नोंथांमोनहा माबायदि मोनदों भिडिअखौ कमेन्ट बक्सआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों बे चेनेलाव मिक्स लाबोयो दे माने एखमबा कार्टुन लाबोयो एखमबा ब्लग लाबोयो ओमफ्राय बेलेग कन्टेन्ट लाबोयो आरोना दा जोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनो थाखाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा बेवहाय माखासे सिनेमेटिक भिडिअनि शुट लानो थांगासिनोमोन ओमफ्राय माबायदि जादों भिडिअफ्रा नायलांबानो जाबाय एक्ट'राव माने हाई क्वालिटी केमेराबो नङा गिम्बलबो गैया जेखिनि जा हायो बेखौ खेबनानै एडिट खालामनानै नोंथांमोननो देखायनो नाजादों दा भिडिअखौथ' नायखाबाय नोंथांमोन दा जोंनि माखासे सिनेमेटिक भिडिअ सिम्पलैनो खेबनाय माखासे फुटेजफोरखौ नोंथांमोनहा नायबानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो थांबाव एसे जाबाय फैदो लाखिदो ओंखारदो थाबायलांथार deh Hensibaw wah Hensibaw action Push it. Roh las selesai. Kurang tabai. Tabai. Kar bau. Karna. Oh, dia sawit dia. Siapa? Kok ini?
थाबायला जाबायलै नांला ओरैनिफ्रायल' सालायलांबानो जाबाय नों र' सालायलांदो दे सालाय दा फावसैलै दा फावसै सालाय deh. लोगोफोर नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे जों नोंथांमोननि अननायाव गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदों होननानै। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।